आसामनि गुबुन गुबुन बियाबफ्राव जेरैबायदि मडेल अंगनबादि सेन्टारखौ लुफुंनाय जादों थिग बेबायदियैनो जोंनि गसाइगाव समस्तियावबो जों गोबांथार मडेल अंगनबादिखौ मोननो हाबाय आरो जों गोबांथार बेखेवबाय आरो थिग बेबायदिनो दिनै फुंनिफ्राय लानानै जोङो साबकाटा गलादाङि आरो जारागुरि मोनथाम मडेल अंगनबादि सेन्टारखौ जोङो बेखेवबाय आरो बेवहाय जोंनि डिपार्टमेन्टनि बायदेव बिथांमोनाबो दङ आरो जों बेखौ बेखेवनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि जे हेफाजाब बेखौ जोङो गाहामथारै मोननो हादों मानो होननानै बुङोबा आसाम सरकारा जेरैबायदि बिथांमोना मडेल अंगनबादि सेन्टारफोरखौ गोदानै लुफुंनांगौनि थाखाय गोदान मोनसे डिजाइन खालामनानै मडेल बानायदों बे थारैनो मडेल अंगनबादि सेन्टार जेरै नामाकरण होदों बेबायदिनो जादों आरो आं मिजिंथिदों बे मडेल अंगनबादि सेन्टारफ्रा जोंनि उन्दै उन्दै गथ'सा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय बेवहाय गुदि जे सोलोंथाइ लानांगौ बेजों लोगोसे सास्थ्रनि जे जोथोन बेवहाय मोजाङै जाफुंसारगोन आरो जाय बिथांमोन बायदेवमोनहा बेवहाय वार्कार हेल्पार हिसाबै थागोन खामानि मावगोन निस्सय मोजांथारैनो मावगोन आरो दिनैनिफ्राय जाय जायखौ जों बेखेवबाय जोङो रायजो राजाफोरनो कमिटिनो जों बेखौ गथायबाय जाहाथे बेखौ जोथोनैनो लाखिनो हायो मिजिंथिदों इयुन समाव बेबायदि मडेल अंगनबादि सेन्टारफोरनिफ्रायनो जोंनि उन्दै उन्दैफ्रा मोजां सोलोंथाइ लानानै मोजां साइस्थ' लानानै बिथांमोनहा इयुन जिबनखौ मोजां खालामनो हागोन।